kisa sade. Actually Tripura government borok gণতন্ত্র tamo borok sisi siya just borok government chalok tongo kedar bahini tiye जों सानामुसुङो जों अ जागा सिमिया जों चिनो बिखुबनो चिनो सातक जां माने चिनो राइट मायां तो माने जों वाल पुसु गइरनाय ताइ कैसे जोंनो गुलि कगै फानो जोंनो टक थारि फानो दिनै चिनो सिदेनसि बिलनो जों पास खानिया रगला tabak omahai jaraba kwbangma आन्दोलन खालायनो थांथिनि आबो देश खानाय देशनो गेवमाहाय गुलि कगजाखा हा अमाहाय जरावो तिब्रा सारावनो नों बमाहाय के कक कसाना मुसुनाय ताबो जों बमाहाय ना जरा ना पॉलिटिकल सो नाहारै तर जगै तंना जरा ना बमाहाय के जों साखथारानि दरकार एबा नाङै दं अबरन्तिनि के बेलाय हामबाय बेलाय नांकुमन कक जों एक्चुअली जों फार्स्ट चिनि सामङाबो न जों इउनिटि फायनायनि दरकार जों थानचांनि दरकार थानचां खाथिनि जों अजे चिनि राइट मायां तंमानि तिप्रा सारो अब जों काहामके राइट मानाय ताइकेसांका जतो पॉलिटिकल खानाय जतो एनजीओ खानाय जतो तिप्रा सारो न आं कन्या मुसुंगो फारि जों पाल बाक्सा खलाय थानचा खलाय ओ सिदिनसि बायमन बिलनो जों प्रोटेस्ट खालायनो हामबाय।